बियो चिकेन मोगलाई परता चिकेन मा होनो स्पेशल ना मा होनो आं मिथिया जिखुनु जाया इग्रल आरोना बियो चावमिन मोजां आरोना बे बारा गोबाव जायाखै नैबे खुलिनाया खोनाले मा जि नुदों इयाव फट' खेबजानो फैफिनबाय जोङो हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय दायो जोङो मेलायाव फैदों आरोना दुर्गा फुजानि नायलांबाय थाबानो जाबाय दे सनाफोर मा होनो जाखिनि हायो बेखिनिखौ देखायलांबाय दे ओमफ्राय आङो बबेबा जायगाखौहाय माने मिउट खालामनानै होनांगौ जायो मानो होनब्ला बिराद मिउजिक दामबाय थादोंना बेनि थाखायनो आरोना स' जा हायो बेखौनो देखायलांसै दे नायलांदो मोजां साजायदोंना एसे खुलुमलांनि र' दे नैबेयावहाय फट' खेबग्रा आरोना फट' खेबजाखांबाय जोंहा सनालिजों आंजों आरोना ओमफ्राय बोराया फट' खेबना होदों नैबे आब'मोननो फट' खेबना होदोंमोन दे बोराया ओमफ्रायो मा होनबावनो आरोना लोगोफोर गाज्रि दामोनसै जेरावबो मानि गानल' जुबिनदानि गान दामगासिनो दं आरोना ओमफ्राय बेनि थाखायनो मिउट खालामनांगौ जाबाय मानो होनब्ला नोंसोरथ' मिथिखायो कपिराइट फैयो बेनि थाखायनो आरोना नैबे ओइचएस मार्केट खाथिनिमोन आरो बेयो मुर्तिया गारिखौ नैबेयावसो दोनदोंमोन आंनियाव मुर्तिखौ मादै ओरैनो हाबना फट' खेबजाबाय आरोना नायनानै गोजाननिफ्राय खुलुमबोबाय मेरला मुर्ति दं बेखौ खुलुमनो जायो दायो जों बेनिफ्राय डाइरेक्ट मानि स्टेसन खाथियाव थांनो नागिरदोंमोन आरोना नायलांदो जाखिनि हायो एसे देखायलांनोसै स्टेसननिया माबायदि साजायो जोंहा नुवाखै खयजन मानसिफ्रा मोनायाव बांद्राय मोजां नुवा दे केमेरा क्वालिटिया जा जेसेबां माने मोजां नुयो देखायलांसै आरोना आइफनबो गैजाया नालाय लोगोफोर दिनै बहुदानो खम आरोना माने दिनैनिफ्रायसो बेरायदों नालाय मैयासो मोनानानैसो मुर्तिखौ लाबोदों नालाय ओमफ्रायो गाबोनफोर माने भिर जानो हानाय आरोना गाबोनबो फैबावगोन जोङो बिबोनांमोन फैगोन ना बेनि थाखायनो ओमफ्राय हासबेन्डआ डिउटि दं बेसेरा गाबोन सोलाबनोबो हानाय आरो हायाबो जानो हानाय आरोना गेरेन्टि गैया भिरथारथ' आरोना बेवहाय भिर जेरावबो खालि जुबिनदानिल' ना गानानो सान्दुंना बेलाय थांदारगासिनो दङ जों माने बेयाव बोराय बुरै सानैजों रायलायदों आरो मानो होनब्ला बाजारजों गारि सोआखैमोन नालाय ओमफ्राय सोर सोर दं अफिसारफ्रा बेखौ नायदोंमोन आरोना नैबे जाहैबाय सारियालिनि जेराव बेयाव एक्सप' जाबाय थायो आरोना बांसिनानो बेयाव एक्सप' जायो मानो होनब्ला बाजाराव गारि सोआ नालाय ओमफ्राय जोंना बोराया सिनायो नालाय बेनि थाखायनो बे खोथाखौनो रायलायलांदोंमोन आरोना जोङो सोनानै थांगोन होननानैहाय ओमफ्रायो स्टेसन खाथिसिम थांनो माबायदि नुबा आं मिथिला जिखुनु दा भिडिअ लाइफजों मिथिसिगोन इदिट खालामनो जोंसो बेरायनानै लागासिनो जों देखायलांसै आरोना ओमफ्राय जेराव भिडिअ दं बेयाव मिउट खालामना होदों आरो मानोना कपिराइट फैयो नालाय जाखिनि हायो देखायलांगोन दे सनाफोर औ नैबेयाव मोजां मारैदों आं दाख्लै होननाया बेनिखौनो फार्स्ट लाबोग्रोदों मुर्तिया मिथिबायना दाखालिनो लाबोदों बेखौ मोनायावनो आं थाव सोफैदोंमोन ना मैया मार्केट फैदोंमोन ना होमबा नुदों फट' खेबजानांगौ बैयावहाय जोङो साइथिंआव थांनि साइथिंआव नै दायो स्टेसन मोनफैबाय जोङो नायलांदो माबायदि नुयो माथो होनबावनो जेरावखि फैया जेरावखि थाङा असान्ति मिउजिक दामनायानो कपिराइटखौनो गिनानैनो मिउट खालामनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय दिनै एसे खम आरोना हालखा मानसिफ्रा मानो होनब्ला मैया मोनायावहाय मुथि लाबोबाय ओमफ्राय दिनैहाय माने बेरायजेननाय जाबाय नालाय बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय गाबोनबा माने एसे बांसिन जागोन आरोना माने जादोंबो आं बे भिडिअखौ माने एसे लेट हगारनाय जाबाय आरो आपल'ड होनाय जाबाय ओमफ्राय इडिट खालामनायावबो बिराद माने फुजायावबो मानसि फैदोंमोन आलासि फैदोंमोन ना बेनि थाखायनो आरोना ओमफ्राय आं खोन्थागासिनो दंमोन दायो जोङो मुथि खुलुमहैसिगोन होननानैहाय ओमफ्रायो लाइटिंफोर माफोराबो बिराद मोजां साजायदों आरोना डेक'रेसनफोरा मोजाङैनो साजायदों ओमफ्राय दायो आं मुथि खुलुमनो होननानै आवगायबोबाय आरोना जिहेथु बोसोराव खेबसेल' फैयो दुर्गा फुजा ओमफ्राय बोराया होनबाय दे नोंसोर खुलुमदो आं खुलुमलायला दे बिदि आं फट' खेबना होगोन बिदि होनबाय आरोना ओमफ्राय जों सनालिजों आंजों खुलुमहैनो होननानै फैबाय दायो नानिजों आंजों खुलुमहैसिगोन आरोना जोङो दायो ओमफ्राय
बिराद मोजां साजायदों आरोना सिङावबो ओमफ्राय बोसोरै मोजां साजायखायो ओमफ्राय नानिया सेन्देल खुबाय आरोना मुर्ति खुलुमहैनो थाखाय स' एसे खुलुमनानै लाग्रोसै ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय दे माबायदि साजायदों माबायदि मादों बेरायखांबाय नोंसोरथ' खोनागासिनो दंखायो सनाफोर माने मिउजिक दामनायानो मा होनबावनो आरोना जिरन गैया ओमफ्राय मिउजिकखौथ' होनो हाया कपिराइट फैयो आरोना बिराद प्रब्लेम जायो आरो फुजा मेलायाव बेरायबाबो ओमफ्राय दायो जोङो बाजारथिं थांफिनगासिनो दंमोन आरोना नायलांबाय थादो दे सनाफोर जोंहा दखान हाबबाय दे आं माने माया फन खालामदोंमोन नालाय देखायनाय जायासै आरोना थिनालि खाथियावहाय दखाना र' दा देखायसै आङो स्टुडेन्टखौ माने बायह्राजों देखायसै आं पस्टारखौहाय दाहायो ओमफ्राय जोंनिया सिङाव हाबबोबाय जानो थाखाय रेडि सनालि मा जागोन मम' आं चावमिन जागोन आंखौ गाज्रि नुथारबाय दे माने आं मेकआपथ' फुननो रोंखाया खिन्थु जेबो फाउन्डेसन गैया दे सनाफोर मानो होनब्ला आं माने क्रिमल' फुनदों जनसन बेबि ओमफ्राय लिपस्टिक फुनबाय ओमफ्राय माने आंनाव एसे आइ शेड'आरि दंमोन नालाय आगोलो माने बायनाय दंमोन आरो बेखौनो एसे फुनबोदों दे आङो ओमफ्य बेयावहाय एसे ब्लास लागायगोन ना मा होनो आं मिथिबावासै जिखुनु जादों बेजों देलायबोदों आरो ओमफ्राय गाज्रि नुबाबो कमेन्ट गाज्रि दाहरसै बे सनाफोर माने फुजाखाय देलायनो लुबैनानै आं एसे देलायबोबाय दे भिडिअआव बिराद गाज्रि नुदों आरोना आं दहाय नायफिनदोंमोन माने ब्लगखौहाय बिराद नुदों गाज्रि नुथारदों नामा ओमफ्राय खानाय नालाय आंना बोरैबा जाजोब्बाय माने दहाय मर्निंआवनो खर' लोबदोंमोन नालाय ओमफ्राय खानायखौ सिरि थेबखोना लादोंमोन ना आङो ओमफ्राय बेयावनो एसे बोरैबा नुबाय आरो नै जानो थाखाय ज'दों दायो बेगखौ दोनथ'नोसै आं र' ओरै फारसे आलायदावाबो नालाय एकदम ओरै खावनैसो सोयो नालाय ओमफ्राय दिनै माने उसुबिदा मोनगासिनो दं आंनि बे निउसलै दिनैसो लाबोदों आं माने फुजायाव लानो होननानै जोबखानाय ओमफ्राय एभ्रि माबा बेगानो ब्लेकल' नुगोन आं माने ब्लेक लाबार नालाय आंहा दासो आरो सफैबाय खोन्थागोन माने डिसाइड खालामदों मा जायो आं चावमिन जागोन मम' जागोन हासबेन्डआ दाबो मा जायो डिसाइड खालामथ'वाखै बेनि थाखाय दा खोन्थागोन मा जागोन हो बेबे जादो नों मा जायो चावमिनखौनो जानोसै आं बायदि सनालियाथ' चावमिन जाया मम' जागोन उन्दुनो ओंखारबाय ना सनालिया ना उन्दुनो ओंखारबाय उन्दुनो ओंखारबाथ' आंथ' बाजाराव गालांगोन मगलाय पर'था जादो ना अर्डार खालामदो दे थमासखौ हरदो सिना जागासो बेनि लोगोखासो हासबेन्डनि लोगोसो दखानदाराबो सनाफोर मम'आ सफैबाय सनालिना फुजा बेरायनो फैनाया मम' मोनजाबाय दा सनालि वाव टेस्टि आंबो जाफागोन दे दादाया फैथ'वाखै र' मम' जानो नेनानै जास'नानै चिकेन चावमिना सफैलायबाय दायो हासबेन्डखौ नेदों दाबो फैया मम'खौ जों संनानै जाग्रोजोब्बाय बे दाबो फैनि नेबाय थादों एसे माने उदैया प्रब्लेम जादोंमोन बेसोरा उदैया एसे प्रब्लेम जादों नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय जानो लुबैयो थाब फैयाबा जाना दोनजोबगोन जोङो ओमफ्राय मगलाय चिकेन मगलाय पर'था गावजानो बिहरदों आरो आं एग र'ल आरो मोनसे अर्डार खालामबावदों थाब फैयाबा स्ट्रक जाना दोनजोबगोन आरो नाथाय जानो लुबैनो हाला जोंना नेनो बाबाय थाब फैयाबा जाजोबसै जोङो नै सफैजोब्बाय नैबे चिकेन मगलाय पर'था चिकेन मा होनो
स्पेशल ना मा होनो आं मिथिया जिखुनु इग्रल आरोना बियो चावमिन मम'खौथ' जाखांबाय दहायसो देखायदों र' बोरायनो फन खालामदों बिराद बेस्थ' फन रायलायगासिनो दङ नेसनाफोर आङो नैबे चावमिन जानायखौहाय माने मिउट खालामनानै होनांगौ गोनां जाबाय दे मानो होनब्ला एसे बोराया माने गावनि माबा पार्सनेल खोथा रायलायबाय थादोंमोन नालाय बेनि थाखायनो मबाइलावहाय बेनि थाखायनो आं होनो हायासै दे गाज्रि दामोनसै सनाफोर जा जाबाय जोङो जा जाबाय ओरैबायदि उदै बुंजासे न'आव ओंखामखौनो जाफैनो हायासै आं मिथिबायना ओरैबायदि मिनिथावथाव ओमफ्राय सनालियाथ' जानो हायासै बेसेरा बे एसेल' जाबाय उन्दै मानसिना आरो उन्दुनोबो ओंखारबायमोन टाइमाबो जाबायमोन लेट ओंखारबोनाय जाखादों बेनि सायाव आरो बिदायाबो माने एसे खामानि जाब्रबनानै थांब्रबनांगौ जाबायना नेनांगौ जाबाय आरो उदैबो बांद्राय थिग नङामोन देहाबो बारा मोजां नङामोन नालाय लोमजाबाय थादोंमोन आथिङाबो एसे प्रब्लेम होबाय थादोंमोन बेना साननैसो गारि सालायहैनो हायाखैमोन आरोना बेसेरा एसे माथो होनबावनो एसे जाबाय आरोना एसेथ' नङा आं बुरजायानो जादों बिसोरो एसे जादों सबसे बांसिन आंनो जादों जायै जायैथ' मथि जाखाबाय होनबाबो जानायखौनो गारा आरोना सनाफोर माथो होनबावनो बोरायजों होनजाबाय थायो मानो इसेबां जायो एसे खमायदो होननानै ओमफ्राय माथो होनबावनो जानायखौ खमायनो हायो नङा होनब्ला ओमफ्राय सोरनिथिं फुजाफ्रा माबायदि जादों कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो जोंनि गसाइगावआवबो बिराद गिदिर जादों आरोना बिराद मा होनबावनो आरोना बिराद मानसि जादों ओमफ्राय सनालिखौ बुंबाय थादोंमोन आङो जादो होननानैहाय ओमफ्राय गस्ला बोखोनानै होदोंमोन आङो ओमफ्राय जाला होनबाय बेसेरा जानो बाबायनो आंनो हरफिनजोब्बाय नै चावमिन जाबावनो नामा रल जानो नामा होननानै सोंबाय थादोंमोन आं ओमफ्राय रलखौ जागोन होननायखाय आं हास'नानै हरो आरोना रेस्टुरेन्टआ बेनोमोन मा जाखो बेलाय मरमि फास्टफुडनो मरमि सिनायला नैयाव जेबो सिनाया नैयाव फट' खेबजानि जोंहा फट' खेबजालानि र' नैयाव गानफ्रा दामनाया खम जाबायना मोनाबायना हरथ'बाय टावार क्लक मोनफैबाय ओंखाम भाना गैया जोंहालाय सिना थानानै माबाफ्रा सिनायजोबना बोखारना होबाय दा उन्दै गोरलै गोरलामफ्रा मानसि गैला खालि जाबाय देग्लाय नैबाव साजायाखै नै नैबेहाय साजायोमोन मानो साजायासै दा माबा मेला नङि बायदिसो मोनलाय लांबाय आङो ना मानसि गैला 10ता जाबायना जायैनो माबाजोब्बाय फनबो रायलायबायना बेयावनो गोबावसिन जाबाय लेट जाबाय माबा गोमालायनायानो जोंखौ नुनानै गावजोलायबाय नाहरफिनलायबाय आंखौ भिडिअ बानायनायखौ दासो मिनिथाव मोनसे केस जादों ना भिडिअआव नोंसोर नुगोन एसे सिगाङाव देखायदों हिनजाव हौवा साले आं भिडिअ बानायनायखौ नुनानै दायरेक्ट गाखो बोखाखादों हौवाया आरो गोबां आदिनि हनै आदियोगी वाव बेयाव फट' खेबजागोनलै हायलासो थांसै दे वाव बरिया साजायदोंथ' आरो ना मोजां साजायदों ओमफ्राय देग्लाय कारपेट होबावाखैसो मोजां जाबावाखै थांनाय बोसोराव बे लामाया ओरैबायदि हाइ फाइ माने कारपेट होजोबदोंमोन गाबोन ना 2 तारिखसिमथ' नैयावबो देग्लाय बांद्राय साजायाखै 2 तारिखसिम एन्डिंबा 2 तारिखआव जुदि पासनि बारखिना ओमफ्राय 1 तारिखआव 2 तारिखसिम दंथ' 2 तारिखआवनो पासनि जागोन वाव बालाजिनि बाय मा नांगौ नै बालाजि बेलसेलफ्रा बाहायनो नै लांफैनांगोन जोङो थायाखै दलगावनि गिदिरना माबायदि मोजां बानायदों बे मोजां बानायदोंना सिङाव फट' खेबजानो मोनबानो जाबाय सिङाव माबादों खोमा दसे फट' खेबजालांसै आरो जेरावबो जुबिन दानिल' माने मिउजिक दामगासिनो दं आरोना ओमफ्राय बै नैबे साइडथिंजाय माने फट' खेबग्रा माबा बानायनानै होदों आरोना गारिखौ बैयाव दोनफैबाय आं होननानै बोरायनो खोन्थादोंमोन आङो ओमफ्राय नै जुबिन दाया नोंसोरनो देखायनि जेरावखि थाङा मानो आरोना बेनिल' फट' खालि बेनिल' पिकचार आरोना जेरावखि थाङा मुर्तिजों सिन्थाय दोनफादों आरोना देग्लाय बिराद मा होनो आफसुस जाबाय आरोना मानसिफ्रा माथो होनबावनो मानसिनि जिउ माब्ला मा जायो बुंनो हायाना सनाफोर ओमफ्राय नैबे दलगावआव देग्लाय बहुद खमानो साजायदों आरोना नै मन्दिरावहाय आं एसे खुलुमहैनो होननानै थाङो आरोना
ओमफ्राय सनालिजों आंजोंहाय जोङो थांबाय बोरै आं खुलुमला नोंसोर खुलुमदो होननायखाय आङो सिङाव हाबबोबाय आरोना नै जा हायो माथो होनबावनो आरोना सनाफोर जाय जेसेबां हायो एसेबां फालिबाय बिरादनो ओमफ्राय दायो आं मबाइलखौ सनालिनो लाहोथ'नानै आं मुर्ति खुलुमहैसिगोन आरो दै सनाफोर दायो आङो खुलुमखांबाय ओमफ्राय नै प्रसादबो मोनबोबाय आरोना सनालिया सिख'दों प्रसादखौ बयबो जमा जागोन होननानै आङो होगोरासै आरोना ओमफ्राय माथो होनबावनो लोगोफोर मिउजिक जेरावबो मिउजिकनि थाखायनो माने मिउट खालामनानै होनांगौ जाबाय आरोना ओमफ्राय नै सनालिजों आंजों दसे जों जुला जुलिनो फैबाय गोदो जोङो उन्दैयाव माने इसेबां माने बेबायदि गेलेबोनो मोनाखै आरोना सनाफोर दानि उन्दैफ्रा माने गासैखौबो मोनजोबो माने आफसुस जालायलायो आरोना हिंसा जालायलायो आंहा गोदो आंहा बिदि बेरायनो मोनाखै उन्दैयाव माने एसे एनै बेरायनो मोन्दों ओमफ्राय होनबाबो आरोना दानि उन्दैफ्रा जेसेबां बेरायनो मोन्दों एसेबांखिनि बेरायनो मोनाखै आरोना ओमफ्राय नैबे खाथियाव थानायजों आं रायलायबाय थादोंमोन बियो आं जेब्ला माने दखान होदोंमोन आरोना बे समाव बियो माने बाइकजोंहाय स्कर बायदिसिना सिगारेट होयोमोन आरोना बेजोंनो रायलायबाय सोर सोर फैदों सोर सोर मादों फिसाजोखौ लानानै गावबो बेरायफैदोंमोन नालाय ओमफ्राय दायो जों थांफिनसिगोन दै नै दायो आं गारियाव गाखोबाय थांफिननो थाखाय इसिबां गोबाव मोनसे जायगायाव थाजाया नालाय दायो थांसिगोन मोनाबाय टाइमबो जाबायना जों लेटबो जाबाय बेनि थाखायनो आरोना स' नायलांबाय थादो एसे एनै इयाव फट' खेबजानो फैफिनबाय जोङो आदियगियाव थांसै दायो जोङो नै बाजार गेजेरजों टाइमा बहुद जाबायना 10:37 जाबाय ना बेनि थाखायनो एसे खालि जाबाय आरोना जों दखानाव हाबनायाव मेरला गोबाव जाबाय ओंखामखौ एसे जादो बुट बायदिसिना जाबायना जायाखैना इयाव एसे बेरायलांसै आरोना नानिनो एसे माबाफोर लाना होनोसै लास्ट बाजारनि मोनानि लास्ट होनदो दासिमबो होमबाबो बांद्राय खालि जाजोब्बाय ना होनदो नै मेलायानो गैया नामा मेलायानो गैया देग्लायनो हाबफैनि र' सिङाव गाखोग्रा गैयाथ' बेयाव दा गेलेग्रा लांगोन दे र' लागोन जोंहा बै थिंख्लिखौ आं लानो बायोलै आंनावनो दंखायो फुलुंजोबो आरो हामा होनो आरोना बेनि थाखायनो दोना बालाथ' आरो बन्द' जाजोब्बाय नै मोनसे 10:30 बारबायना 11 जानोसै ना दायो माबाफोर लानानै थांसै दा बेयाव बन्द' जाबाय बन्द जाबाय गाबोन गेलेफैफिनगोन दे दिनै बन्द जाजोब्बाय थोद बेयाव गाखोयो नामा गाज्रि बै गेलेग्रायाव गाखोहोगोन आं गेलेगोन आं गाबोन कल आज नहीं है ठीक है आजा अंदर नहीं आएगा फोटो खींचेगा यहाँ पे नहीं यहाँ था दे आं नायना फैनि आंबो खुलुमला ओके आं मुर्ति फट' खेबना फैनि दे सनाफोर मोजां आरोना बे बारा गोबाव जायाखै नैबे खुलिनाया गोदान बानायनायसो होबाय थायो बोसोरै जायो खिन्थु होनब्लाबो मानि माबा आरोना न'आ गोदान बानायदों आरोना बेखौ गोदान बानायदों एसे नायना फैबाय जों खुलुमा बेसेबां खुलुमबावनो आरो बायदिसिनाबो जाबाय बाबाय आं बेनि थाखायनो माने माबाफोर लानो हेलिकप्टाराव गाबोन गाखोनोसै अके माबा गेलेग्रा लादो गाबोनबो फैगोन जोंहा अके सानजों गाबोन गाखोनोसै गाबोन थाब फैगोन दिनै लेटद्राय जाबायना माखौ लानो माखौ मा गेलेग्रा लायो दे सोंनि माखौ अबेखौ फसायदों बुन्दु सुन्दुखौ दालासै हौवाफ्रासो लायो आलदाखौ लादा गेलेग्रा मोजां हा बै उनावहाय फै बैयाव नायनिफ्राय सनालि है केरामखौ नाङा केरामा एफा गिदिर न'आवनो दंमोन बार्थडे गिफ्ट मोननाया गावहा गाज्रि खालामजोब्बाय बे केरामखौ लायो नामा दस्राखौ ला दूसरा लेके जाओगे ठीक है बहुत सारा है ना देखो बहुत अच्छा है कौन सा चाहिए देखो अभी बंद कर रहा है जल्दी लेना पड़ेगा ठीक है देखो यहाँ पे बहुत सारा है कौन सा चाहिए ले ले
Kenali, maju sudah. Kutiang mana ngeliat ini? Lihat dulu ya. Menang dulu dah. Lah, bubai ini udah kurang ni. Dah ada macam dah ada guna. Dukun sini kamu kan? Nang lain kum lainnya, kursi lah bubai. Sini kamu mana tu? Perangan kau tu dah. Saya kehilangan. Ini lagi apa sih ni? Lah, bukan hidup sini betul lah. Awak lagi. Tahu gitu. Ada tu minggu melapa jangan. Itu kalau dia. Olah, bagai di garis itu kan. 5 second ni basta kan. 5 second basta. Oh. Dia kata ni basta. Kamu boleh. Kali-kali dah terbaik. Dia ada puja, na? Puja ni, mani puja dong, macam ini sahaja itu. কিন্তু মানে মানুষ বহুত কম আর না public আর গইতারা news mudah saja macam saja pura saja benar sekali nah senang cakap benar lah wow kiep mulai datang lagi dah pasti nane lagi dah Jangan saksi mana orang dia lagi pasti nak saja tu nengapa senang lagi tu itu dah kerana apa ini fungsi aku jadi mama itu pun oh depan problem ni hebat itu size numun itu mama ni bay ending kau ni kamu size ni apa maksud itu dia dah gitu reaction aku kan ni reaction orang dah reaction no ada yang bukan ni Pak. Good boy. Pilih. Mana gum berbahasa lain kau. Pilih. Mana bukan lain gum bukan. Jalla se. Ursula jam sih semua. Apa ni bini kerja sih? Jengkau kawan saja ni. Jangan. 다 오소라 저번에 베고 쉬시고 오셨습니다. 돼. 시든. 굿바이. 시든 돼. 굿바이 시든. 굿바이. 굿바이. 그럼 돼.